लोगोफोर मोनाबिलि पिकनिक स्पटआव दिनैहाय अपेनिं हिसाबै बेफोरबायदि सिथ्रि साखानायफोरखौ हख्लायफैबाय आरोना बेयावबो नै गोरलैफ्रा थैबाय आरोना बे स्राफोर लागायबाय ने ब्रादार औ फार्स्ट टु फार्स्ट ना औ दा बेखौ जायै लोङैहाय एसे बेयावहाय हाद्रि फुनोसै नङा होमबा आरो बेजों लोगोसे नै ब्रादार मोजां दा ब्रादार खबरा नानिया हरन लागायनानै फैदो लागा जोंना ब्रादार अनिल बिथाङाबो सफैबाय नै मस्ट कमेडियान दा दसेनि उनावनो नुगोन आरोना आरो बेजों लोगोसे गोबांथार नै ओरै दंफैयो सिस्टार मोनाबो दंफैयो आरोना नै दा नायदो नै ओरैबो दंफैयो नै दा जोंना हेलेना सिस्टारनि साइड डान्सारफोर आरोना दा फाइनालि सफैबाय नै जोंना सिस्टारा मा रोखोम जाबोखो लामाफ्राव सिस्टार लामायाथ' बिराद गाज्रि थेवबो फैबाय आरो फैथारबाय अन्थाइबारि गोजा औ अब्लाबो खस्थ'जोंब्लाबो सफैबाय अब्लाबो दा बयबो नुलांसिगोन सिस्टारा खस्थ'ब्लाबो सफैबाय आरोना सिगांथाराव आङो सिस्टार हेलेना दैमारिखौ आंनि एसके फट'ब्लग चेनेलाव बरायना लाग्राय थाबाय थेंक इउ सो माच औ दा सिस्टारा बे मोनाबिलि पिकनिक स्पट अपेनिंआव फैनानै गोसोफ्रा मा रोखोम मोनदों जेनेबा बिराद मोजां मोनदों जायगायाबो बिराद मोजां आरो बिराद मानसिफोरबो फैदों बेयाव आरो मोनसे पिकनिक जानो थाखाय बेबायदि नेचारेल मोनसे जायगा जोंनो बयनोबो नांगौ नङा होमबा ओमफ्राय बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ पारफेक्ट लकेसन बेनि थाखाय ओमफ्राय खाथियावनो फरेन कान्ट्रि जायखौ गोबां भुटानिसफ्राबो फैदों आरो दा दहाय फैदोंमोन सानाव दाबो दं खोमा ओमफ्राय दा जेनेबा सिस्टारनि गोदान मुभिफोर ओंखारनांगौ दं नामा ओरैनो मोननै मोनथामसो सावथुन फैनो गोनां दङ नोंथांमोना मिथिबाय थाखागोन लासै लासैनो ओमफ्राय दा सिस्टारा मा गामिनि एसे खोन्थाना हरदों आं बाक्सा सिमलानि गोजोननाय थाबाय सिस्टारा सफैदों नै मोनाबिलि पिकनिक स्पट अपेनिंआव मा रोखोम मोनदों गोसोफ्राव गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय मोनाबिलि पिकनिक स्पटखौ दैदेननाय कमिटिनि साफ्रोमनिसिमबो आंखौ बिसोर हांख्रायनानै लेंहरनायनि थाखाय जोबोद साबायखर बावग्रोबाय स' बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो आंबो फैनो मोनफेराखैमोन फार्स्ट टाइम फैनाय जाबाय आरो बे मोनाबिलि माबायावहाय स' आरो बेयावनि जेरैबायदि माने दिनैनि बेखेवजेननाय हाबाफारियाव जेरैबायदि माने सुबुंफोर नुजाफैदों जोबोर मोजां मोनदों आरो दसे उनावनो मोनाबिलि समनि कालचार प्रग्रामखौ जागायनो आखायाव लादों आरो बे कालचार प्रग्रामाव आंखौ हांख्रायनानै लेंहरनो थाखाय मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटि बिथां साफ्रोमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनो जासिबाय आरो दा ब्रादारा माबाफोर डान्सफोर खालामनाय जागोन नामा आंथ' गान खनो आरोना आंनि नामा जेसि नार्जारि दहाय खोनाब्रेदोंमोन आङो ब्रादारनि नामखौ दा फाइनालि लोगो मोनो आरोना मोथाङावनो आंनि चेनेलाव मोननायनि थाखाय थेंक इउ आरोखि रोजा रोजा आंनि गानफ्रा जेरै नोमफाया हराब्लाबो होननाया बेखौ आं खनदोंमोन आंनो लिरदों नोङो थियनाखौबो नोंनो होखादों ने आंनो होखादों ओमफ्राय दाखालि आरबि फिल्म प्रडाक्सनाव मोनसे ओंखारबावदोंमोन अजा बोराय होननाय बेखौबो आंनो खनदों आंनो लिरदों आरोना ओमफ्राय मावजि बुन्दि होननाय दङ ओमफ्राय मा होनलाय बाबु बिमा नानि बिफा होननाय दङ बे बाबु बिमा नानि बिफाखौ ससे होनो हागोन नामा हागोन दे होलाय दै जिरि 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 बोहैनाय गाथोनाव नोङो थाङोब्ला जानजियाव दै हुलायोब्ला फेहे फुहे थाबायनाय नोंनि समायनाय नुयो वाव बरिया जानजिखौ नोंनि बिनिनो सानो आं बुहुत मेल'डि आरोना बुहुत गोदैखाना दा ब्रादारनिसिम थेंक इउ आरोखि आंनि चेनेलाव मोननायनि थाखाय जौगालांथों बेबायदिनो बयबो सापर्ट खालाम दा गोजोननाय थाबाय ब्रादार आरो बेजों लोगोसे नै सफैफादोंना ब्रादारमोन ओरैनो बिनानावमोन मोसागोन नामा नानि आस्सा ओरैनो मा मेथाइखौ मोसागोन नानि आस्सा दे थेंक इउ दे आसा खालामबाय दा नेक्स्टआवबो भिडिअ मोनगोन होननानै गोजोननाय थाबाय दसे उनाव आङो रंजाफैसिगोन दा नोंखौ अननानै अके दसे उनाव बाय बाय